दिनै बेवहाय बे क्रेसाराव बिजेपिनिबो इउपिपिएलनिबो आरो कंग्रेसनिबो गोबां सोद्रोमाफोर जोंनि बिपिएफ हान्जायाव जइन जाबाय आरो बियो मोजां लक्षण जोंनि थाखाय जोङो ओरैनो देरहासार जाखासिगोन क'क्राझार लकसभायाव बिपिएफ हान्जानि पार्टी खाम्फा बरगयारिया 100% देरहासिगोन बेखौ जों नुगासिनो दं हाजार हाजार बर' रायजोफ्रा जोंखौ मदद होनो होननानै ओंखारबोबाय हाजार हाजार आदिवासीफोर हाजार हाजार कच राजबंशीफोर हाजार हाजार मुस्लिम हाजार हाजार गार' राभा बयबो जोंनि बिपिएफ हान्जाखौनो माने हेफाजाब होनो होननानै ओंखारबोनायखौ जों दिनैसिमाव नुगासिनो दं आरो इलेक्शनसिमहालागै आरो गोबां इउपिपिएल आरो बिजेपिनि सोद्रोमा आरो मावथिफ्रा जोंनि दोलोआव हाबबावगोन होननानै जोंजों जगाजग जागासिनो दं खोथाया बेनो बिराद मोजां मथथे बिपिएफ हान्जानि रिजाल्टआ 100% मोजां जानानै दं दा हौवा मन्थ्रि जाबो बोले बे हौवा मन्थ्रिया थांगोननो थांथों खिन्थु आं बुंदों बान्दरनिया थाङो सिंदरनिया फैयो जाबा बेखौ मा सिन्था खालामदों बैसाग बोथोरा फैगासिनो दं फैगौ 14 थारिखनिफ्राय 1 थारिख आङो बिपिएफ हान्जानि जानानै बिटिसिनि गासिबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय थाहरबाय बैसागुखौ जाहाथे बयबो आलो गोजोनै शान्ति रंजानो हायो बेनि थाखाय हेमन्त नार्जारी इउपिपिएल रायनी नार्जारी इउपिपिएल निजोरा नार्जारी इउपिपिएल सैथोश्री बसुमतारी इउपिपिएल जुदु ब्रह्म इउपिपिएल मेम्बार सुनील तारा इउपिपिएल रोशन नार्जारी इउपिपिएल बिटु मुसाहारी इउपिपिएल मेम्बार सोमैना नार्जारी इउपिपिएल रंजाली ब्रह्म इउपिपिएल गमिपाला ब्रह्म इउपिपिएल मेम्बार एखेসকল আটাইবোৰ ইউপিপিএলৰ সদস্য হয় साउथ बंगियानिफ्राय काराफैदो साउथ बंगिया गुथाल बर' बिरखां बर' भुमल बर' खोथाइसुला मुसाहारि अन्थाइ गोरा बर' मिजिं गयारि बुहुम ब्रह्म मनिन बर' बिथांमोना गासिबो साउथ बंगिया प्राइमारि कमिटिनिफ्राय द्वितीय আছে আমাৰ কোকৰাঝাৰ শান্তিনগৰ কোকৰাঝাৰ মেইন টাউনৰ পৰা বিভিন্ন ব্যক্তিসকলে আজি যোগদান কৰিবলৈ আহিছে মই নামসমূহ গাই দিছো আপোনালোকে লাইন ধৰি আমাৰ সাৰৰ পৰা আমাৰ বিপিএফ দলৰ যি মানে দলৰ আদৰণি আপোনালোকে গ্ৰহণ কৰিব প্ৰথমে মই গাব বিচাৰিছো বিপ্লৱ দেৱনাথ रूपक सुमंत प्रसन्नजीत दास निताय देवनाथ दीपंकर विश्वास नयन विश्वास गोविंद दत्त विप्लव भौमिक नंदन बर्मन सुशील दे दीपंकर मंडल कम्पी सूत्रधर जितेन भौमिक बृंदावन देवनाथ गोलदास देवनाथ रूपन मंडल संजीत बर्मन संजीत भौमिक कृष्ण वैद्य प्रसेनजीत दास कानू दास आशीष तालुकदार बाबू भोले दिलीप विश्वास विनंद चौहान प्रभात चौहान बिटू सरकार बाबा शंकर रोहित दत्त राहुल शंकर पंकज कलिता राजा तालुकदार अनिल रॉय विजय दास रोहन रॉय प्रदीप सरकार मिथुन दास अंकित सरकार शुभन दास तापस आचार्य प्रतीक दास তেওঁলোকে সকলে কোকৰাঝাৰ টাউনৰ হয় वार्ड नंबर 1 সকলোকে লাইনত আহি আমাৰ সাৰৰ পৰা যোগদান গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো ইয়াৰ পিছত আছে জানাগাঁও তিতাগুৰিৰ পৰা
Detsrang Bosumantari Janagaoniफ्राय